फुलुनि नगर खाथिनि बास स्टेन्डआव गोथै सह मोनदों। गोथै सहखौ उन्दुना थानाय थासारियाव मोनो। कार्बि आंलं जिल्लानि उत्तर बरबिल पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय फुलुनि नगर खाथिनि बास लाखिग्रायाव सासे सुबुंनि गोथै सह मोननाय जाथाया ओनसोल नाङै सोमोनांहोदों। गोथै सहखौ कार्बि आंलं जिल्ला डकमकानि 55 बोसोर बैसोनि धनिराम रंफार होनना सिनायनो हायो। जाथायथिलियाव उत्तर बरबिल पुलिस आउटपस्टनि पुलिस बिबानगिरिया नुजाथिहैनानै जाथायनि सायाव नायबिजिरहैयो आरो उननि समाव गोथै सहखौ पस्टमर्टेमनि थाखाय डिफुसिम दैथायहरो। लोगोसेनो मा जाहोननि थाखाय थैदों बेनि गुबै जाहोनखौ दासिमबो मिथिनाय जायाखै होनना पुलिस बिबानगिरिया फोरमायो।